गिबियावनो नोंथांमोनखौ आंनि चेनेलाव बयखौबो बरायनानै लानाय जाबाय। नोंथांमोना सानफ्रोमबोनि खौरां मोननो थाखाय आंनि एसबी रादाब इउटिउब चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै लादो। लोगोसे खौरांखौ मोजां मोनोब्ला लाइक, कमेन्ट आरो शेयार खालामनानै होदो। आंनि बे खौरांफोरखौ मोजां मोनगोन आरो खौरांफोरखौ जोबजासिम खोनासंलांगोन होननानै आसा खालामनाय थाबाय। दानिया नोंथांमोना खौरांखौ खोनासंलांदो। दिनैनि गिबि खौराङाव दं, सोरां मन्जु थियेटारआ बर' हारिनि गेजेराव जारिमिन सोरजिनो हादों। बे बोसोरावनो सोरां मन्जु थियेटारआ 50 बोसोराव आगान होनो थांगासिनो। बर'फोरनि गेजेराव माखासे गोबां थियेटारफोर जोनोम जालांबाय, नाथाय माखासे सानल' नुजानानै थियेटार मुलुगनिफ्राय बिदाय लानो गोनां जाबाय। बेनि गुबै जाहोनानो जादों रांखान्थियारि जेंना। बर' हारिनि बांसिनानो बर' थियेटारखौ अनसाया, नाथाय हारिनि सिनायथिखौ दिन्थिबोगासिनो आरो हारिमुखौ फोथांनानै लाखिबोदों। सोरां मन्जु थियेटारआ मिरौ जिर'यैब्लाबो गिलिर बिबान रुजुननानै 50 बोसोर फोथांनानै लाखिबोबाय। सोरां मन्जु थियेटारनि बिगोमा चन्द्रकान्त मोसाहारि बिथांनि बेबादि हारि सिबिनायखौ अनसायदों बिटिआर सरकारा। प्रमद बर'नि दैदेननाय बिटिआर सरकारा सोरां मन्जु थियेटारनो 10 लाख रां अनसुंथाइ होदों। मोनसे हाबाफारि लानायनि गेजेरजों सोरां मन्जु थियेटारनि बिगोमा चन्द्रकान्त मोसाहारिनि आखायाव 10 लाख रां अनसुंथाइखौ गथायदों बिटिआरनि गाहाय मावफुं सोद्रोमा प्रमद बर'आ। आसाम पावार डिस्ट्रिबिउसन कम्पानि लिमिटेडआ थांनाय बावैसो दान सिगांसो मोब्लिबनि बेसेनखौ बारायनानै होदोंमोन, नाथाय फिन खेबसेबाव मोब्लिबनि दानारि होनांगौ बेसेनखौ बारायबावनो थांखि लानायखौ फोसावदों एपिडिसिएल मोब्लिब बिफाना, जायनि जाहोनाव रायजोआव कन्जिउमारफोरा गोबां जेंनाजों मोगा-मोगि जानो गोनां जादों होननानै मिथिनो मोननाय जादों। मिथिनो मोनबावनाय बायदिब्ला मोब्लिब बाहायथायनि पार इउनिटआव 30 निफ्राय 70 फैसायै रांखौ बारायनो थाखाय थांखि लादों एपिडिसिएलआ। गाहाय थाखोनि कन्जिउमारफोरनिखौ पार इउनिटआव 30 फैसा आरो गुबुनफोरनिखौ 70 फैसा बारायनानै होगोन। मख'नो गोनांदि बे बोसोरनि जानुवारि दानाव एपिडिसिएलआ गोदान बोसोराव रायजो राजाफोरखौ बागदाव होखांदोंमोन, मानोना मोब्लिब बाहायथायनि बेसेनखौ पार इउनिटआव 1 रां बारायबावनायनि बाथ्रा फोसावनानै होदोंमोन। आथिखालाव जाग्रा लोंग्रा, गानग्रा जोमग्रा गासैबो बिथिंनिफ्रायनो मोनफ्रोमबो मुवा बेसादफोरनि बेसेन बांलांबाय थानायनि जाहोनाव सरासनस्रा सुबुंफोरा जिउ खांनायाव गोबां जेंनाजों मोगा-मोगि जानो गोनां जादों। बेफोर जेंनाया मानि थाखाय जायो आरो बेफोर जेंनानि सायाव सरकारा मा राहा लागोन बेखौ फैबाय थानाय समासो मिथिहोसिगोन। पिएम किसाननि 14थि इनस्टलमेन्टखौ सोसिगोन, नाथाय सोयोब्ला माब्ला सोगोन? लोगोसे गोबां सुबुंफोरानो 13थि इनस्टलमेन्टखौबो मोननो हायाखै। बेखौ लानानै गोबां सुबुंफोरानो गोनो गोथो जानानै दं। लोगोसे गोबां खौरांफोर ओंखारगासिनो दं पिएम किसाननि राङा बारायखौ लानानै। बे बाराव पिएम किसाननि रांखौ गोबांफोरानो मोननो हागोन होननानै मिथिनो मोनबावदों। गिबियावनो नोंथांमोननो 13थि इनस्टलमेन्टनि फैसाखौ दासिमबो हाबाखै होननायनि सायाव नोंथांमोननो फोरमायना होनि। जुदि नोंथांमोनना KYC आबो जाबायबा, लेन्ड सिडिंआबो जाबायब्ला आरो आधारजों बेंक एकाउन्टआबो लिंक जाबायब्ला नोंथांमोना रांखौ मोननो हागोन। नाथाय गोबां मानसिफोरनिफ्राय मिथिनो मोनदोंदि गासैबो लिंक जाजोबनायनि उनावबो रांखौ मोननो हायाखै। बेखौ लानानै नोंथांमोना गोनो गोथो जानो नाङा दि माब्लाबा राङा खेबसेयैनो जयैबो हाबो। नोंथांमोना 13थि इनस्टलमेन्टनि रांखौ मोननो हायाखैब्ला सिन्था खालामनो नाङा। 14थि इनस्टलमेन्टआ हाबनाय लोगो लोगोनो जयैबो हाबो। नोंथांमोना एसे नेथ'बानो जाबाय। 14थि इनस्टलमेन्टनि फैसाखौ माब्ला मोननो हागोन होननानै बुङोब्ला जुननि 3थि सप्ता नङाब्ला 4थि सप्तानि गेजेराव 14थि इनस्टलमेन्टनि रांखौ मोननो हानायनि आसा दं। पिएम किसाननि रां बारायखौ लानानैबो गोबां गोनो गोथो जागासिनो। नोंथांमोना पिएम किसाननि रांखौ बेसेबां मोनो बेखौ मिथिखायो। दान मोनब्रैजों 2000 रां मोननो हायो होननानै मिथियो। अब्ला 1 बोसोराव गासै 6000 रांखौ मोननो हायो। भारतनि मोनसे रायजो महाराष्ट्रआव पिएम किसाननि रांखौ बारायनानै होदों। जों मिथिगौ भारत सरकारा 1 बोसोराव 6000 रां होयो होननानै, नाथाय बिथांमोननि रायजोआव रायजो सरकारा 6000 रां आरोबाव दाजाबदेरनानै होदों पिएम किसानाव। बेखौ नोजोर होयोब्ला बिथांमोननि रायजोआव गासै 1 बोसोराव 12000 रांखौ पिएम किसाननिफ्राय मोननो हायो। बेखौ नोजोर होयोब्ला जों हमनो हायो जोंनि आसामावबो पिएम किसाननि राङा बारायनो हागौ होननानै, मानोना दासान्दि सरकारा बिसायख'थिखौ लानानै नोजोर होगासिनो। बिसायख'थिया फैगौ बोसोराव जानो थांगासिनो। बेखौ लानानै पिएम किसाननि रांखौ सेन्ट्रेल गभर्नमेन्टआ बारायनो हागौ एबा रायजो सरकारा बारायनो हागौ। बेनिखायनो नोंथांमोना नेनानै थाबानो जाबाय। बिटिआरआव भारत हादरनि गोजामसिन जोलुर बादायलायनाय डुरान्ड कापखौ खुंनो थांखि लाबाय होननानै मिथिनो मोनदों। मैया बिटिआरनि गाहाय मावफुं सोद्रोमा प्रमद बर'नि मासि सामलायनायाव डुरान्ड काप खुंगोननि थांखिजों रेड हर्न डिभिजननि सेनियर अफिसार आरो मावफुं सोद्रोमाफोरा गोनांथारै सावरायलायदों।
रायजोनि अजद दैखांनायाव MCLA मन्टु बर'आ गोख्रों एक्सन लादों। फरायसालियाव रेगुलार क्लास खालामै लक्ष्मी बर'नि हेंथायै गोख्रों एक्सन लादों। खख्लाबारि बियाबनि करनकाटा बारगाव गुदि फरायसालियाव MCLA मन्टु बर'आ हरखाबै आगान हैदों। मिथिनो मोननाय बायदिब्ला करनकाटा बारगाव गुदि फरायसालिनि फोरोंगिरि लक्ष्मी बर'आ फरायसालियाव क्लास खालामा आरो फरायसालियाव थाथेरा, जायखौ रायजो राजाफोरनि अजद मोननानै गोख्रोङै नायबिजिरहैदों MCLA मन्टु बर'आ। मिथिनो मोनबावनाय बायदिब्ला फोरोंगिरि लक्ष्मी बर'आ फरायसालियाव क्लास खालामै आरो फरायसालियाव थाथेरैया थांनाय माखासे सान सिगांनिफ्रायनो सोलिबोगासिनो दं। मैया MCLA मन्टु बर'आ फरायसालियाव थांनानै फोरोंगिरि गैयालासिनो फरायसाफोरखौ थाखो खथा सिङाव ओरैनो जिरायना थानायखौ नुहैयो आरो फोरोंगिरि लक्ष्मी बर'नि गासैबो आखुखौ मिथिनानै लायो। लोगो लोगोनो MCLA मन्टु बर'नि नारसिननायाव आरो रायजो राजाफोरनि खावलायनायाव जालाहा खोन्दोनि BO बिथाङा फोरोंगिरि लक्ष्मी बर'नि सायाव नेमखान्थि बायदियै गोख्रों राहा लानाय जागोन होननानै खोथा होयो। दिनैनि खौराङा एसेनोसै। आसा खालामो खौरांखौ खोनासंनानै मोजां मोनबाय आरो खौरांखौ मोजां मोनदोंब्ला मोनसे लाइक खालामदो। लोगोसे सानफ्रोमबोनि खौरां मोननो थाखाय आंनि SB रादाब इउटुब चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै लादो। गोजोन्थों।